बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सोलायनाय समाज मोनसे बानायनाय बिनिनो फिसारि डिपार्टमेन्टआ दिनै सराइबारि समस्तियाव 100निबो बारा 200नि खाथियाव जायफ्रा ना दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ आरो जायफ्रा बयलार बा अमा दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ बिथांमोननि सहायनि थाखाय बिथांमोना जाहाथे इसेबाबो रेहाय मोनो बेनि थाखाय सरकारा डाइरेक्टलि बिथांमोननो बे बेनिफिटखौ होदों आरो बे हाबाफारिया दिनै जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिनि नुजानायाव जोंनि डिपार्टमेन्टनि फिसारि डिपार्टमेन्टनि माखासे मानि अफिसार्सफोरनि नुजानायाव बे हाबाफारिखौ जों मावदों आरो बे बाराव बिटिसिआव जोङो 9,000 सुबुंनो बे बाराव जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय होगोन आरो बिदिनो 5,000 दायरिनिफ्राय गासै 15,000 सुबुंनो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टआव बे बेनिफिटखौ होनो थांगासिनो दङ बेखौथ' जोङो नुखाबाय जोङो बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स जानानै जोङो बे बारावबो प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायगोन आरो प्रमद बर' बिथाङानो बे बारनिबो चिफ जों बेवहाय बिराद गुरुत्व होनांगौ जेबो सानाखै जोंनि हाबाफारिया माने जोंनि राजनितिक जि हाबाफारि बे बिराद गोसायै खामानि सोलिगासिनो जों 30टा सिटआ जोंना कनफार्म जानानै दङ जोंना अलरेडि फार्स्ट सार्भे अलरेडि जों बानायखांबाय बे सार्भेयाव जोंनाव 30टा सिटआ कनफार्म जानानै दङ आरो जों बेखौ हागौबा एसे बारायनो सेस्था खालामदों जेनेरेल सिटफ्राव बहाबा जोङो बिजेपि दोलोनिफ्राय एसे गाहायाव दङ दा बेखौ जों बोरैहाय आरो डेभेलप खालामनो हाबावो जिहेतु माखासे माने सिटआ फ्रि फल जागोन आगोलावनो माने एलायन्स जागोन आरो माखासेया जोङो माने सोरहा बेसेबां गोहो दङ बेखौ जों बाहायगोन थ' बिदि सिटखौबो जों मावगासिनो खामानि रायजोफोरखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आं खावलायदों माने जोङो ज' जानायनि मोनसे प्रसेस जोङो खालामदोंमोन आं गावनो बुंदोंमोन बिपिएफजों जों एखेलेगे एलायन्स खालामनानै गेलेगोन खिन्थु बिथाङा गावनि अख्रामि आरो अहंखार माने बिराद माने भाषा गैयि आरोखि भाषा गैयि बिथाङा माने बे मोनसे मोजां मोनसे प्रसेसखौ बिथाङा गाफ्लेदों बेनिखायनो जों बुङो बे बारनि उनाव हाग्रामानि माने जेसेबां बुरजा सिट दं जों बेवहाय माने ओरैबायदि जों फाइट खालामगोन बेखौ जों मोनसेबो सिट देरहाहोनो हाया आरो बेनि उनाव जाहाथे मिडियायाव आरो मिडियायाव जाहाथे हाग्रामानि नामा फैया आरो बेराफारसेथिं बिपिएफखौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों बे कम्पानिया पिकेबि माने प्रहलाद आरो कास्टम आरो बिक्रम आरो बिथांमोननि बे कम्पानियाव माने बेफोरबायदि आरो गोबां माने हाबाफारिया हाग्रामा मोननियाव सोलिगासिनो दङ बिपिएफआव सोलिगासिनो दङ